थाखा फैसाजों राजनितिक गेलेनो हाया। एनडिबिआव थानानै नांबोनानै दिनै जोंहा बुंनो थाङोबा हा गैला, जेबो गैला, केस उइथड्र जायाखै। दा बेफोरबायदि इसिबां माने जेंना समायसा थासेयावबो दिनै जोङो रिहाबिलिटेसनखौ मोनफुंनो नागिराखै। बे जानुवारि मासनि गेजेरावनो मोजाङै मोजां थाबैनो जेसेबां दङ 500 600 700 जनल' होनालासिनो जेसेबां दं गासिखौबो मावफुंनानै होयोब्ला खिन्थु जोंखौ निस्सय मोनगोन। बेखौ मावनानै होआबा बे जानुवारि 26 27खौल' मानसिफ्रा नेगासिनो दङ, गासिबो दस्रा पलिटिकेल हिसाबै दस्रा लाइनजों खारजोबसिगोन। आচ্ছা, सिगांनो आङो समनि रादाब बा निउस पर्टेलखौ आङो सिगांनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिग्रोबाय आरो लोगोसे साफ्रोमबो जेसेबांनाखि निउस नायगिरि बिथांमोननिसिम आङो बे जानुवारि बा हेपि निउ इयारनि बा हेपि दमासिनि नामावहाय गासिबनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिहरग्रोनायजों लोगोसे दिनै आङो बेयाव बुंनो नागिरनाय मेन आजेन्डायानो जाहैबाय जोंहा रिहाबिलिटेसन, जायखौ होनना बुंदों रिहाबिलिटेसन। एनडिबिआव इसिबां माने खस्थ' खालामनानै एनडिबिआव थानानै नांबोनानै दिनै जोंहा बुंनो थाङोबा हा गैला, जेबो गैला, केस उइथड्र जायाखै। दा बेफोरबायदि इसिबां माने जेंना समायसा थासेयावबो दिनै जोङो रिहाबिलिटेसनखौ मोनफुंनो नागिराखै। मानो होनना बुंबा 667 जन, बे बाथ्राखौ 667 जन होननानैल' बिथांमोनहा फोसावबाय थादों। नाथाय बे 667 जनावथ' जोंनि लिस्ट गैया, जों बेखौ मिथिखागौ। नाथाय बेजों बुरखायनो नागिरदों बा खुफ्लायनो नागिरदों, खिन्थु जों बेखौ मानिखाया मालाबाबो। जों मोनागौ माने जों सिरि थाया। आरो लोगोसे केस उइथड्र जायाखै नालाय, केसनि बेलायाव आं बेखौल' बुंहरगोन, दानि सरखार जेनाखि, आङो नामखौनो खारिथारनोसै, लरेन्स इस्लारि सार बिथाङा हरोमोन कर्ट केस गानायाव। नाथाय कर्ट केस गानायावल'सो बे हरो। बिनि हरनाय फैसाजों आङो बिसि फिसानो दख'नाबो गांसेबो बायनानै होनो हाया आरो फिसा फिसौनोबो आङो मोनसेबो गस्ला बा ड्रेसबो बायनानै होनो हाया। दा बेखौनो बिराद गिदिर इस्यु साननानै दिनै दाखालि बेटारि गारि सालायनायनि बेलायाव फंसे फंनै सोंखारिनायनि सायाव बिराद दुखु मोनदों बिसोरो। दा दुखु मोननाय हिसाबै आङो बेखौल' बुंहरो, मानो होनबा जों उफाय गैयामोन। मानो होनना बुंबा बेटारि गारिजों आं जिउ खुंगासिनो दङ। नाथाय बे केसआव हरनायखौनो एथ' गिदिर इस्यु सारदोंबा, थांनानै थानो हानायनि थाखाय बयनोबो माबा मोनसे लामा बा राहाखौ होब्रा, आं बेखौसो खावलायहरो। मानो होनना बुंबा जायफोरा रिहाबिलिटेसन मोनाखै बा जायफोरा केस उइथड्र जायाखै, जायफोरा जेलाव दङ बा जायफोरा मोनखांबाय, बिसिनोबो थांनानै थानांगौनि थाखाय माबा मोनसे सुबिदाखौ होनानै हो, होमबानोथ' सिरि थागौ। आरो मेन खोथाया जाहैबाय केस गोनां, केस उइथड्र खालामनाय, जेलनिफ्राय रिलिज खालामनानै होनाय, रिहाबिलिटेसन होनाय, बिसोरखौ मावफुंबानोथ' सोरथो आसि थुनानै नोंसोरखौ बुंबावनांगौ जाखो? जोंबोथ' गोजोननायसो होगोन खुसिजों, नङा होमबा? दा बेजों लोगोसे जेनेबा नै केसाव थाग्रा, जेलाव थाग्रा मानसिफोर दङ, बेस्राफोर, बिसोरथ' गावनि निजा व्यक्ति, गावनि पार्सनेल, गावनि पकेटनि नांनाय नङामोन ना। मोनसे हादरनि बा हारिनि, मोनसे जाथिनि, मोनसे बर'लेण्डनि थाखाय नांबोनायमोन। दिनै बिसोरहाल' दुखु मोनबाय, बिसोरहाल' खस्थ'आव गोलैबाय। दा जोंहाबो केस गोनां हिसाबै जोंहाल' जेन'बा खस्थ'खौ जोङो सैसोबाय थानाङो। दा बेखौनो, बेफोरबायदि खामानिखौ थाबैनो मावनानै होयोब्ला हयथ' बयबो गोजोननायखौ मोनगोन आरो गोजोननायखौ बिथांमोननो थेंक्सखौ होगोन, बे बाथ्राखौ आं बुङो। बेखायनो बे जानुवारि मासनि गेजेरावनो मोजाङै मोजां थाबैनो जेसेबां दङ 500 600 700 जनल' होनालासिनो जेसेबां दं गासिखौबो मावफुंनानै होयोब्ला खिन्थु जोंखौ निस्सय मोनगोन दानि सरखारा। आरो बेखौ मावनानै होआबा बे जानुवारि 26 27खौल' मानसिफ्रा नेगासिनो दङ, गासिबो दस्रा पलिटिकेल हिसाबै दस्रा लाइनजों खारजोबसिगोन। बाहाय फात्ताबो मोननाय नङा। सोरबा लिडारानो होन, सोरबा फेडारानो होन, बेखौहाय जानला मोनला बुंबाबो बे खोथाया जेबो सोलिनाय नंला। मानो होनना बुंबा गावबा गाव संसार जानायनि बेलायाव सोरबा लिडारा मालायनि संसारखौ खुंनानै हरा। दा बेखायनो गावबा गाव संसारनि, गावबा गाव थांनानै थानाय गोजोन थासारि, बेखौ नायगिरनांगौआ गावबा गावनि निस्सय दायथ'खा। दा बे हिसाबै सान्थि भाबै जोंनो सान्थिखौ होथारोब्ला हयथ' निस्सय जोङो बिथांमोनजों सापर्ट जागोन। आरो पलिटिकेल हिसाबै नंगौ, जोंनिनो माने एनडिबिनिनो एकर्डनि गेजेरजों दिनै सरखार जादों। दा बेखायनो जोङो बे सरखारखौ जोङो नेवसियालासिनो जोङो निस्सय थागौमोन। नाथाय बिथांमोनहा मावनानै होनो हाया। दा बुङो मानसिफ्रा, बयबो बुंजोबो, आंनि खोमायावथ' गासिबो हाबजोबो, गावसिनि दानि जेनाखि कर्मिफोर, इउपिपिएलनि कर्मिफोर, जायफोरा इउथआव थायो, जायफोरा माबायाव थायो, इउपिपिएल इउथआव थाग्राफोर, बिथांमोनानो बुंजोबो, गासिबो बुंजोबो, गासिबो सोंखारिजोबो।
दिनै रावखौबो नाया होननानै आरो बिथांमोना गावसोर होनखायो डाइरेक्ट थाखा फैसाजों राजनितिक गेलेनो हाया नाथाय राजनितिकखौ थाखा फैसाजों गेलेनो हाया नंगौ जों मिथिगौ नाथाय माखासे समस्या जेंनानि सायाव बिथांमोननिसिम खावलायोबा बिथांमोना खोनासं खिन्थु खोनासङैनि दारैनो माइनास जानो थांगासिनो दङ आरो बेखौनो आं बुंगोन माइनास जानायजों लोगोसे बेनो उनावहाय आरो खुनु बोरैबा जुदि सरकारा इउपिपिएलआ गठन खालामनो हायाबा उनाव माने सिखारफिननो हानाय खुनु लामायानो फैनाय नङा जेरैबायदि जिबौआ सिनस्रि बुफाय जायोबा मानबायनो रोङा खारनो रोङा खिन्थु आङो सिनस्रि बुफायनाय बाथ्राखौ आङो सरकारनि सायाव बुङाखै नाथाय बै जिबौआबो मानबायनो रोंलादि दा बेबायदिनो जेननानै थाङोबा इउपिपिएल सरकाराबो जुदि जेननानै थाङोब्ला निसय बिथांमोनहाबो बै जिबौजों समान जागोन मानो होनना बुंबा पार्टिखौ बा इउपिपिएल दोलोखौ दैदेननो हानाय बा इउपिपिएलखौ सरकाराव लाबोफिननाय हानांगौनि खुनु लामायानो गैया आं दिखारनांदों दुखु मोनदों आं गोजोननायखौ होयोमोन नंगौ फंसे फंनै बुंब्रफ्लांनायनि सायाव बिथांमोना आंनि सायाव एथ' माने दुखु मोनथारबायबा नंगौ मोनथों खिन्थु आङो बे मासाव बेल'नो बिपिएफआव जगदान जासिगोन सिद्दा खोथा बियो